हेलौ लोगोफोर गुड इभिनिं। बिराद गरम दिनै बोथोरा गरमनिखायनो मा खालामगोन मा मागोन दसे सम नोंथांमोनजों लाइभ फैदो नै गोलोमसावलायदो आरोना लोगोफोर थेवब्लाबो नोंथांमोनजों दसे लाइभ खालामना फैबाय आरोना। थ' मैया दाखालिनिफ्राय नोंथांमोनाथ' नुदों जानो हागौ नङा होमबा ससियेल मिडियाआव सोरनि थाखाय मा जागासिनो दङ। दैदेनुवारि कमेडियान लोगोसे तग्रण बिथांमोननि गोबां दावराव जागासिनो दं आरोना लोगोफोर। नोंथांमोना सोर सोर फैयो दान्दिसे सम रायज्लायनोसै आरोना लोगोफोर बिथांमोननि जिहेथु काहानिफोरखौहाय कमेन्ट खालामदो सोर सोर दङ। फैग्रो नोंथांमोना कमेन्टस खालाम। बिराद गरमलै लोगोफोर। गोलोमनायजों सिजोमलायबाय सलाफोरानो कमेन्ट खालाम लोगोफोर बे टाइटेलखौ नुदोंबा लोगोफोर टाइटेलजों लोगोसे थामनेलखौ मानि थाखाय होदों आं बिथांनि बेफोरबायदि भिडिअ माबाखौ थामनेलखौ आरोना लोगोफोर नोंथांमोनजों लाइभ रायज्लायनो होननानैसो फैदों आरोना बिथांमोननि बिखय। ओरैबायदि गरम नै बोहैलायदो। कमेन्ट खालामाखै नामा रावबो? लाइक हो लोगोफोर लाइक हो। मा जाबावगोन बिथांमोनजों माने खनसे नङा खननै बारे बारे गोदै जेल जाखांनाबो बिथांमोननि आखला दासिमबो सोलायनो हमाखै आरोना लोगोफोर मा खालामबावगोन। कमेन्ट खालामब्ला लोगोफोर नोंथांमोना मा सानो बिथांमोननि बागै बिथांमोननि जिहेथु भिडिअफोरखौहाय मोजां मोनो ना मोना बिथांमोनजों लोगोसे नोंथांमोनाहाय थ' कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामदो। ओरैबायदि माने एखनब्ला बिथांमोननि बेफोरबायदि भिडिअखौहायनो नायथाव जावा जमा फेमिलि थानानै नायथाव जायि बेफोरबायदि जायो आरोना लोगोफोर सम मोनसे मा खालामनो। गोलोमजोब्बायलै लोगोफोर। लाइक खालाम सोर सोर दङ लाइक खालामदो लोगोफोर अननानै लाइक खालाम। एक्सुवेलि नोंथांमोना कमेन्ट खालामदोंना खालामाखै आं रायज्लायनो गोसो गैया नामा लोगोफोर नोंथांमोना? एक्सुवेलि बोथोराबो बिराद गरम नालाय लोगोफोर जानो लोंनो गोसो गैया जालांदों गरमनि थाखायनो।
सोर सोर दङ कमेन्ट खालाम। लाइक हो। नोंथांमोना साबानि बांसिन फैब्लासो बिथांमोननि बागै रायज्लायसिगोन आरोना लोगोफोर। जाथाया मा जादों, जाहोना मा जादों, माबोरैहाय दैदेना निजोरा सिस्टारखौहाय बेफोरबायदि खामानियाव बाहायनो थाखाय सुलु लादोंमोन आरोना लोगोफोर। सानै साथामफोरजों एसे बांद्राय इन्टारेस्टिं जानाय नङा लोगोफोर। लोगो लिंहर। कमेन्ट खालामना खालामाखैलै नोंसोरलाय? ना आंनावसो नुजाफैयाखै? मा जादों होनबा दिनैलाय? कमेन्टआनो आंनावसो नुजाफैयाखै। आंनावसो नुजाफैयाखै कमेन्टआ। नोंसोर कमेन्ट खालामगासिनो दंना नोंसोरो? बोरै रावबानो फैया माथो? दैदेन औवारि जों लोगोसे निजोरा बर'नि ससियेल मिडियायाव दावराव जानायखौसो नोंथांमोना सोर सोर नुखो आरोना लोगोफोर दायो? नुनायफोरा कमेन्ट खालामदे। आरो नुवाखैब्ला नोंथांमोना जाय नुवाखै नोंथांमोना फैजों लोगोसे सावरायनोसै। आरो सिस्टारनि जिरायाबो जुदि नायसनफैदोंब्ला प्लिज अननानै क्लेरिफिकेसनखौ होदो आरोना लोगोफोर। कमेन्ट सेक्सननि गेजेरजोंनो ब्लाबो। मेंबाय लोगोफोर गरमदों। कमेन्ट खालामा माथो रावबोआनो। नोंथांमोना सोर सोर नायदों? आंसो नुवाखै नामा? गरमबानो बेबायदि गरम जायो आरोना लोगोफोर। थोस फाग्लासो। जायफोरा आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना सुपार चेट खालामनो गोसोब्ला खालामजागोन आरोना लोगोफोर।
साबा फैबाय ना नोंथांमोना कमेन्ट खालामदो लोगोफोर बै टाइटेलजों लोगोसे थाम्बनेलखौ नि बागै मोनथिनो लुबैदोंब्ला आरोना सुपार सेट खालामनोबा सोर सोर नोंथांमोना खालामनो गोसो खालामजागोन आरोना लोगोफोर लिडार बर्डसआव जायफ्रा थांनो गोसो थांनानै खालामजागोन आरोना 59 रुपिसनि होदो 159 मोनहांजोबलायखो मानसिफ्रालाय बिराद गरमलै लोगोफोर मा खालामनो लोगोफोर बे समावहाय आं नोंथांमोननि सेराव मोनसे बाथ्राखौहाय शेयार खालामफिननि जिहेथु नोंथांमोना थाम्बनेलजों लोगोसे टाइटेलखौ नुखादों जानो हागौ नङा होमब्ला आं बेखौ दायो मोनाबिलि समावहाय मोनसे भिडिअखौ आपलोड होबावगोन आं नोंथांमोननि सेरावहाय बिथांमोननि बेफोरबायदि भिडिअखौहाय जायफ्रानोखि नोंथांमोना नायनो गोसो मोनाबिलिनि 7 PM आव नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना लोगोफोर थ' जियानो जा आं दायो सम गैथ'लिया ओंखायनो आं दायो एन्डिं खालामसै आरोना गाज्रि दा मोनसै गाबोन आरो नेक्स्ट बेफोरबायदिनो सम मोनोब्ला फैफिनगोन आं नोंथांमोननि सेरावहाय रायज्लायनो दान्दिसे समब्लाबो नङा होमब्ला लोगोफोर स' थेंक इउ बाय बाय